खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लकडाउननि समावबो बिपिएफ आरो इउपिपिएलआ हाब्रु सारलायगासिनो। लकडाउननि समाव दुथांफोरा बजालिनि मेजिस्ट्रेटखौ गाग्लोबदों। मैगं थाइगं आरो मुवा बेसाद बायनायावबो सांग्रां जानांगौ सम सफैबाय। सिबिएसइ नि थाखो 1 निफ्राय 8 नि फरायसाफ्रा गासैखौबो बारहोसिगोन। कर'ना भाइरासनि थाखाय मेघालय सोरखारा मेघालय आसाम बर्डारखौ होथेबाय। निजामुद्दिनाव थांनाय धुबुरीनि सा 34 सुबुङा खारखुमानानै दङ। मध्य प्रदेशनि हेल्थ कमिशनार प्रतीक हाजोलाखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रां जानो गवालपारा जिल्ला एबसुआ खावलायदों। दानिया आबुं रादाब। मुलुगनाङै साग्लोबनाय कर'ना भाइरासआ आसामावबो गिख्रंथाव महर लानायनि उनावबो बडलेण्डनि मोननै गाहाय राजखान्थि दोलो बिपिएफ आरो इउपिपिएलआ गावजों गाव हाब्रु सारलायगासिनो आरो सोंखारिलायगासिनो। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि थाखायनो बिटिसि बिसायख'थिखौ थिखानाय गैयै समसिम फावसायनायजों लोगोसे हादोरनाङै लकडाउन खालामनायनि जुनै सरासनस्रा रायजोफोरा आंखालजों मोगा-मोगि जानांनाय समावबो बिपिएफ आरो इउपिपिएलआ बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायखौ लानानै आसि थुलायनाय आरो सोंखारिलायनाया सोलिगासिनो दं। बेखौबो मख'नो गोनांदि बे समाव मोन्नैबो दोलोनि सोद्रोमाफोर आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'मोनाबो सासेया सासेखौ सोंखारिनाय आरो हाब्रु सारलायनायाव बाहागो लागासिनो थानाया नोजोराव गोलैदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन खालामनाय समावनो बजालिनि मेजिस्ट्रेटखौ दुथांफोरा गाग्लोबनाय जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि लाबोदों। बे जाथाया जादों बरपेटा जिल्लानि सुरुपेटायाव। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला लकडाउननि समावबो बाथुआ ओनसोलाव खुलिनाय दखानफोरखौ बन्द खालामहैदोंमोन मेजिस्ट्रेट जनालि राभाया। नाथाय खुद्रिनाय दखानफोरा मेजिस्ट्रेटनि गारियाव अन्थाइ खुबैयो। बबेखानि बे जाथायखौ लोब्बा लानानै आरो लकडाउन आयेन सिफायनायनि दायाव सानै दुथांफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। एरेस्ट खालामजानाय दुथांफोरखौ साद्दाम हुसेन 40 बोसोर आरो ताजिमुद्दिन आली 21 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। दिल्लीनि सोनाब निजामुद्दिनाव जानाय धोरोमारि मन्डेलि ताब्लिगी जमाअतआव बाहागो लाहैनाय गोबांसायानो कर'ना भाइरास सन्देर जाबाय। आसामनिफ्राय थांनाय गुबुन गुबुन जिल्लानि मानसिफोरानोबो लानानै फैबाय कर'ना भाइरासखौ। आसाम देहा बिफाना सा 20 सुबुंनाव कर'ना भाइरास मोननायखौ रोखायै फोसावनानै होदों। कर'ना भाइरास सन्देर जानाय होनना मुं फारिलाइ फोसावजानाय गासैबो मानसिफोरा ताब्लिगी जमाअतआव धोरोमारि मण्डलीयाव बाहागो लाहैनाय। बबेखानि बिसोरनि गेजेराव साब्रैखौ कर'ना भाइरास सन्देर जानाय होनना गोदान दिल्लीयाव फोरमान मोनदों आरो आसामाव फैफिननाय गुबुन सा 13आ बरपुर, नलबारि, जागिरद, देरगाव, मराङि, मेरापानि, गवालपारा, बाक्सा, बरपेटा आरो नगावनि। मख'थावदि कर'ना भाइरास सन्देर जानाय मानसिफोरनि नखरनि सोद्रोमा, बाय बाहागि आरो बिसोरजों खाथि थाजाबनाय मानसिफोरनाव कर'ना भाइरासआ सन्देरलांजोबनायनि लामा लाबाय। बेजों लोगोसेनो कर'ना भाइरास सन्देर जानाय नखरनि एबा बाय बाहागिफोरनि गोबां मानसियानो फालांगि खालामनानै आरो गुबुन गुबुन जायगायाव थांनानै खामानि दामानि मावो, जायखौ गुबुन जायगानि मानसिफ्रा कर'ना भाइरास सन्देर जानाय आरो कर'ना भाइरास सन्देर जानाय नखरनि होनना सिनाया, जायनि थाखाय हाथाय बाजार एबा फान्दिंनाय मैगं थाइगं आरो मुवा बेसादफोरखौ बाहायनाया जोबोद सांग्रां जानांगौनि सम सफैबाय। मख'थावदि निजामुद्दिनाव जानाय ताब्लिगी जमाअतआव बाहागो लानानै फैफिननाय सा 347 मादाव सा 230खौ संनानै मोनबाय आरो सा 117आ खारखुमानानै दङ, जायफोरनि गेजेराव कर'ना भाइरास सन्देर जानायबो दङ। सिबिएसइ फरायसालिफोरनि थाखो 1 निफ्राय 8 आव फरायनाय गासैबो फरायसाफोरखौ थाखो बारहोसिगोन। हादोरनाङै गिख्रंथाव कर'ना भाइरास साग्लोबना लकडाउन खालामनायनि जुनै आनजाद खुंनो हायैनि थाखाय थाखो 1 निफ्राय 8 नि गासैबो फरायसाफोरखौ बारहोनो बिथांखि लायो। भारतनि सुबुं सम्पद बिफाननि मन्थ्रि रमेश पक्रियालआ खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ फोरमायदों। बबेखानि सिबिएसइनि थाखो 9 आरो 10 नि गासैबो फरायसाफोरखौबो जालांनाय इन्टारनेल आनजादनि सायाव बिथा खालामनानै थाखो बारहोगोन। अब्लाबो मोननैसो गाहाय आयदानि आनजादफोरखौ लानाय जागोन होननानैबो मन्थ्रि पक्रियालआ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि भारतआवबो कर'ना भाइरासआ गिख्रंथावै बेफ्रुनायनि थाखाय बे बिथांखिखौ लानो गोनां जादों।
मेघालय सोरखारा रायजोआव कर'ना भाइरास सन्देरहैनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लादों। मख'थावदि मेघालयनि गिबि कर'ना चांमाया भारत नाङै कर'ना भाइरास गोसारनाय आरो आसामाव कर'ना भाइरास गोसारनायखौ नोजोर होनानै गावसोरनाव सन्देरहैयिनि बायदि भारत सोरखारनि सुबुं मन्त्रि बिफाननि खान्थि बायदियै मेघालय आसाम बर्डारखौ होबथेबाय। बेनि अनगायैबो कर'ना चांमाया मेघालयनि सोरगिदिं बर्डार आरो रायजोनि मोनफ्रोमबो जिल्लानि सिमायावबो थांलाय फैलाय जानो हायैनि थाखाय जिल्ला खुंगिरिफोरखौ गावबा गाव जिल्लानि सिमनाखौ होथेनो बिथोन होदों। भारतनि गुबुन गुबुन जायगायाव कर'ना भाइरास सन्देरहोनाय दिल्ली निजामुद्दिनाव जानाय ताब्लिगी जमाअतआव बाहागो लानानै फैनाय धुबुरीनि माखासे मानसिफोरा खारखोमानानै दङ। मख'थावदि निजामुद्दिनाव थांनाय माखासे मानसिफोरा कर'ना भाइरास सन्देर जानानै फैदों। सुलुंनि बायदिब्ला धुबुरीनिफ्राय सा 33 मानसिफोरा निजामुद्दिनाव थांदोंमोन आरो बिसोरखौ धुबुरीयाव फैफिनबाय होननानै मिथिदोंब्लाबो नागिरनानै मोनाखै। बिसोरखौ थाबनो नागिरनानै दिहुननो हायाब्ला ओनसोलाव कर'ना भाइरासआ हमथाख'हायै बारायलांगोन होननानै पुलिस बिफानआ बिसोरखौ नागिरगासिनो दङ। लोगोसेनो रायजो राजाफ्रा बहाबाफोर सिनाय मोनै सन्देह खालामनाय मानसि नुयोब्ला थाबैनो मिथिहोनो सोरखार आरो पुलिस बिफानआ रायजो राजाफोरनो फोसावनानै होदों। बेनि अनगायैबो खारखोमानानै थानाय मानसिफोरा गावबा गावनो आइसोलेसन जानानै आरो देहा आनजाद नायजानो ओंखारबोनांगौ होननानै आसाम सोरखारा बिसोरखौ खावलायदों। आगु एनआरसि आसाम रायजोआरि कअर्डिनेटर प्रतीक हाजोलाजों सुनिया दासिमबो जायखाराखै। एनआरसिनि आसाम रायजोआरि कअर्डिनेटर बिबाननिफ्राय ट्रेन्सफार लानानै प्रतीक हाजोला मध्य प्रदेशनि हेल्थ कमिशनार जाहैदोंमोन। नाथाय मध्य प्रदेश हेल्थ कमिशनार मासिनिफ्रायबो हाजोलाखौ बोख्लायबाय। मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रि शिवराज चौहानआ बुधबारखालि हाजोलाखौ मासिनिफ्राय होखारबाय होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि एनआरसिनि आसाम रायजोआरि कअर्डिनेटर बिबान लाफुनाय समाव बायदि बायदि अजद होजानाय आरो सावरायजानायनि उनाव हाजोलाया गोजौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ गथायनानै ट्रेन्सफार लादोंमोन। गवालपारा जिल्लायावबो साथाम सुबुंनो कभिड-19 एबा कर'ना भाइरास पजिटिभ मोननायनि उनावनो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गिख्रंथाव कर'ना भाइरासनिफ्राय सांग्रां जानो रायजोफोरखौ खावलायदों। कभिड-19 पजिटिभ मोननाय गवालपारानि साथाम सुबुङा जादों किस्मतपुरनि कबिरुद्दिन रहमान, नयापारानि शाहजाहान आली आहमेद आरो कुरियापारा माथियानि इउसुफ आली। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।